खुलुमबाय नेटिभ निउसआव फिन बरायबाय। गुवाहाटी ओनसोलाव थानाय बर'फोरा बोसोरफ्रोमबो आबसु आरो दुलाराय बर' हारिमु आफाद आइजो अनसाय आफाद जयै खौसेथियै फैबाय थानाय रंजालि बैसागुखौ सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय साखाफारा जानानै सानजा गुवाहाटी दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेननायाव नारेंगि हालाम बर' राव हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय रंजालि बैसागुखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं। बे रंजालि बैसागुआव गोदोनि बर' हारिमुखौ फोथांनो थाखायनो जि हारिमु दं गासै हारिमुखौ फोथांनो थाखायनो लाखिनो थाखायनो सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जागोन। मख'जाथावदि गुवाहाटीनि दुलाराय बर' हारिमु आफादनि बेन्दोङाव थानाय गं 25 गामिनि बर'फोरा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। मख'नो गोनांदि गुवाहाटीयाव गासै 1 लाखनि बांसिन बर' सुबुं दं, नाथाय 50%आनो बर' रावखौ बुजिया आरो लिरनो रोंलिया। दानिया फै खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। खुलुमबाय। गिबियावनो आङो गासैबो खौरांगिरिफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरग्रोबाय। जों बोसोरफ्रोमबो बे गुवाहाटी ओनसोलाव माने आबसु दुलाराय बर' हारिमु आफाद बड' एस'सिएशन आबफ जों जथायै माने बोसोरफ्रोमबो जोङो बे आइएसबिटिआव माने रंजालि बैसागुखौ खुंनाय जायो। आरो बेनि अनगायैबो जों एबार कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट कमिटि दुलाराय बर' हारिमु आफादा जोङो माने सानजा गुवाहाटी दुलाराय बर' हारिमु आफाद आनसलिकनि दैदेननायाव एबार जों बे नुनमाटि बा नारेंगि हालामाव एबार जोङो माने सानसेनि हाबाफारि लानानै जों जोंनि बर'नि हारिमुफोरखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय जोंनि गोदोनि गोजाम ट्रेडिसनेल जोंनि जि हारिमु दं बेफोर गासैखौबो जों फोसाबफिननो थाखाय जोङो माने एबार जों रंजालि बैसागोजों सानसेनि हाबाफारि लानानै जों खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। ओंखायनो बे रंजालि बैसागोजों लोब्बा लाखिनानै जोङो दिनै बेवहाय सातगाव दलबारि बाथौ थानसालियाव जोङो जोंनि बे सानजा गुवाहाटी आनसलिक बे दुलाराय बर' हारिमु आफादनि बेन्दोङाव थानाय गं 25 गामिनि गासै सुबुंफोरा बेवहाय मोसाखावरिफोरा फैनानै मोसानो सोलोंफैदों आरो बे मोसानो सोलोंनायनि गेजेरजों जोङो खौसेथिखौ जों लाबोनो हादों। दिनै बे गामिनिफ्राय बे गामिनि सुबुंफोरा सिनायलायनो हादों। ओंखायनो आं सानो दा फैगौ बैसागुआव जों जयैनो गाजा गोमजायै जोङो माने बे गुवाहाटी डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' हारिमु आफादा जों गाजा गोमजायै जोङो रंजालि बैसागु खुंनो हागोन। आं सानो माने बे गुवाहाटीयाव बुंनो थाङोब्ला 1 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोर दं। बेनिनो माने 50%आनो माने बर' रावखौ रोङा बा बर' रावखौ बुजिया बा लिरनोबो रोङा। माने जों नुबोदों उन्दैनिफ्रायनो जों जोनोम जानायनिफ्राय गुवाहाटीयाव नुबोदों जे माने जा सानैसोआ बर' रावखौ रायज्लायो जा सानैसोआ रोंगौ बिथांमोनाल'। खिन्थु माने जाय अरिजिनेल थागिबि बर' बेवहाय गुवाहाटी बा बे कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्टआव माने रायजो जाबोगासिनो दं बिथांमोना दिनैसिम माने जोंनि बर'नि रावफोरखौ सोलोंनायनि स्कपखौ मोनाखैमोन बा माबोरै सोलोंनांगौ माबोरै रायलायनांगौ बेफोरनि माने माखासे आयदाफोरखौ मोनाखैमोन। दिनै जोङो दुलाराय बर' हारिमु आफादानो जा बाथौ गौथुमानो जा आबसुआनो जा इउनाइटेड बर' पिपुल्स अर्गेनाइजेसनानो जा जों गासैबो जों खौसेयै खामानि मावनायनि थाखाय दिनै माने बे गुवाहाटी ओनसोलाव माने माखासे राव रोङि बर' सुबुंफोरा दिनै माने रोंनायनि लामायाव फैबाय। सानदों एबार दुलाराय बर' हारिमु आफाद कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट कमिटिया सानसेनि हाबाफारिखौनो लागोन। मानो होनब्ला गोबां जोंहा रां रुफानि प्रब्लेम जायो। जोंहा बुंनो थाङोबा 1 लाखनि बांसिन बर' सुबुं दंब्लाबो जोंहा माने बे 1 लाखनि बांसिन बे बर' सुबुंखौ जों अर्गेनाइज खालामनो एसे प्रब्लेम जायो। मानो होनब्ला गुवाहाटीजों आरो बे गामि एरियाजों गोबां डिस्ट्रिक्टनि मानसिखौ लानानै जों सानसेनि हाबाफारिजोंनो जोङो जोंनि बे माने खौसेथिखौ लाबोनो थाखाय हारिमुखौ जौगाखांहोनो थाखाय जोंनि कालसारखौ जों गुबुन जाथिनो देखायनो थाखाय जोङो माने सानसेनि हाबाफारिनि गेजेरजोंनो जों गासैखौबो जों मावजोबनो हागोन होननानै आं सानो। बेवहाय माने जों सानदोंदि माने जोंनि ट्रेडिसनेल फल्क डेन्स बेखौ जों गुरुत्व होगोन। बे ट्रेडिसनेल फल्क डेन्सनि मोसानाय मोनसे कम्पिटिसन लाखिगोन जों बेवहाय आरो बैसागु बेवहाय जों मोसानाय बे कम्पिटिसन लाखिनो सानदों। बेनि सायावनो जों बांसिन नोजोर होगोन जोङो आरो बेनि गेजेरावनो जों साबसिन बैसागो जोङो बेवहाय माने बैसागि सिख्ला आरो बैसागु सेंग्रा जों बेवहाय सायख'नाय जागोन आरो बिथांमोननो जों जा हायो जोंनि बे डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो एसे एनै जोङो माने बान्था होनाय जागोन आरो जों माने नुबोदों दा जोंनि जायखिजाया प्रग्रामाव जोङो गुवाहाटी ओनसोलाव जों राव रोङि सुबुंफोरखौ जोङो जोंनि माखासे प्रग्रामफोराव जों बाहागो लानो थाखाय खावलायो। बिथांमोनाबो बाहागो लायो। दा हाजासे बिथांमोनाबो गावनि नाजानायनि गेजेरजों दिनै माने बर' रावखौ रायज्लायनो सोलोंबाय, लिरनो सोलोंबाय, बुजिनो सोलोंबाय आरो बिथांमोना जोंनि बे मिटिंफोराव फैनानै जों बर' रावजों स्पिच होबाबो बिथांमोना माने
खोनासंबाय थायो बिथांमोना माने जेबो प्रब्लेम गैला आरो माने बुजिनाय जाबाय आरो एसे एनैखौ माने रावखौ रायनो रोङाब्लाबो आं सानो बिथांमोना जिहेतु रंजालि बैसागोआ जोंनि जोनोमनिफ्रायनो माने सोलिबोनाय बर' हारिनि एकदम माने बुंनो थाङोब्ला एकदम बयनिख्रुइबो गोजामसिन जोंनि माने रंजानाय फोरबो बे फोरबोआव बिथांमोना बाहागो लागोन।